बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनै फिन आरोबाव नोंथांमोननो मोनसे दुखुनि रादाब लानानै फैलायबाय, जेराव 43 ख्रिस्टियान सुबुंफोरा थैदों। येस अनजाग्राफोर, जेराव 43 ख्रिस्टियान सुबुंफोरा थैदों आरो बे थैनाया ओरैनो माबा मोनसे बेराम जानानै माबा मोनसे महामारि जानानै थैनाय नङा। बे जाहैबाय इनाय अनागारियै दुथांफोरजों गावथार जादों। येस, इनाय अनागारि गावथार जादों, जेराव गिर्जा जिरायबाय थानाय समावनो गाज्रि सुबुंफोरा थांनानै, उग्रपन्थिफोरा थांनानै गोबां सिलाइ लाना फैनानै हरनि समाव गिर्जानि सिङाव हाबनानै थेव गावथारहैदों। येस, बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। नोंथांमोना बे रादाबखौ नायलांबाय थादो। बहा जादोंमोन, माब्ला जादोंमोन, माबायदि जानो मोनखो, बेफोर गासैखौबो आङो मोनफा मोनफा नोंथांमोननो रिपर्ट होलांगासिनो दङ, बुंलांगासिनो दङ। दिनै गोबां दुखुनि रादाब, गोबां दुखुनांथावना बेफोर बाथ्राखौ बुंनायजों लोगोसे गोसोआव मोनसे इमसना फैयो। नंगौ, गोबां फोथायारिफोर, गोबां नायगिरिफोरा कमेन्टआव गोबां बाथ्राफोरखौ फोरमायहरो। सोरबाया गोबां मोजां बुङो, सोरबाया एसे दुखु फोरमायो, सोरबाया माखौबा माबा मोनसे फोसाबनायनि बाथ्रा बुङो। गोबां रोखोमनि आंखौबो बुंहरो, माखासेफोरा बुङो जानांगौखा, बेफोरो जाखागोनखा होननानै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुङो। नंगौ, बाइबेलाव बेफोरखौ बुंदों। नाथाय बेफोरजों लोगोसेनो जों जिहेतु मानसिखाय जोङो मोनसे जेब्ला दुखुखौ खोनायो, जोङो आबेगिक इमसना जोंनियाव दङ। नंगौ, बेफोर जानांगौखा। बाइबेलाव बेखौ बुंदों जे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय गावथार जागोन, जेलाव थानो गोनां जागोन, खुदै मुजु जागोन, सोबा जागोन, बुजागोन, हारिजों लोगोसे ठाट्टा होजागोन, समाजजों लासिं सिं फोनांजागोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंखादोंमोन। नंगौ, नाथाय जेब्ला बेफोरबायदि जाथाया जायो, जों बैफोर जाथायफोरखौ मोनथिना थानो नांगोन। आरो जोङो, बाइबेला जोंनो बेखौबो फोरोंदों, दुखु जानायफोरजों दुखु जाफा, रंजानायफोरजों रंजाफा, बेखौ जोंनो फोरोंदों। आरो बेजों बे नोंसोरो बिस'जलाय होननानै जोंखौ फोरोंदों। दा बेफोर गासै रादाबफोरखौ मोननायनि गेजेरजों जोङो बेफोर खामानिखौबो मावनो नांगोन आरो बेफोरखौ जोङो रोंनो नांगोन। दे अब्ला ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोननो बे बिसयखौ मोनफा मोनफा बुंलांनो एबा होलांनो थाखाय, रादाबखौ दिन्थिनो थाखाय थामथिम जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे जाथाया जादों जाहैबाय थांनाय सानडेनि बाथ्रा। आरो जोङो कालारखौ नायोब्ला बे जाहैबाय 26-27 हर खालि जादों। 26 हराव, बे जाहैबाय सुनिबारनि हरनि 1 बाजियाव जानाय जाथाय। आरो गिर्जायाव मोनसे बिथांमोनहा फारिलाइ जाबाय थादोंमोन, आर'जनि मोनसे प्रग्राम जाबाय थादोंमोन। प्राय बेयाव 100-150 जननि गेजेराव मानसिफ्रा खौसेथि जानानै मोनसे फारिलाइ खुंबाय थादोंमोन, जेराव इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन 26आव। आरो बिथांमोननि जि खौसे जानानै थानाय आरो गिर्जा न'आव जिरायनानै थानाय बै हरनि समाव, देट मिन्स फुंनि समाव, फुं होननांसिगोन, 26नि जितु 1 AM सानडे गोग्लैबाय, 27आव बियो गोग्लैदों। दा बै हरनि समाव हाथियार लाग्रा उग्रपन्थिफोर, जायफोरनि मुङानो जाहैबाय ADF, येस, IS नि मोनसे हान्जा, बे जाहैबाय ADF, जायनि फुल मिनिंआनो जाहैबाय एलिट डेम'क्रेटिक फर्सेस, ADF। बिसोरो गिर्जा न'आव हाबफैनानै गिर्जायाव थानाय सुबुंफोरखौ गुलिजों धाराधार गावफैदों। आरो बेजों लोगोसे बाहेराव थानाय गारिफोरखौ सावदों, बाहेराव थानाय न'फोरखौबो सावदों, बाहेराव थानाय जिखौ मोनदों बिसोरो गावलांदों। गासै 43 सुबुंफोरा जिउ नागारदों, जेराव थैनायफोरनि गेजेराव 19 जना आइजो मानसिफोर दङमोन आरो 9 गथ'फोर, गोरलै उन्दै गथ'फोर दङमोन। नायगिरि नोंथांमोननो बे दुखुनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। नाथाय बे दुखुनि जाथाया बहा जादोंमोन? बे जाहैबाय DRC होननानै बुङो। DRC, बे जाहैबाय डेम'क्रेटिक रिपाब्लिक अफ कंगो, बे हादराव जादोंमोन। बे जाहैबाय आफ्रिकायाव गोग्लैयो। आरो जाथाय जानाय जिथु टाउन दङ, बे जाहैबाय कमान्डा होननाय टाउनाव बे जाथाया जादोंमोन। बे जाहैबाय 27आव जानाय सानडे, थांनाय सानडेनि बाथ्रा, 2025नि जुलाइ दाननि 27आव। आरो समखौ नायोब्ला 26नि डेट मिन्स 26नि हरनि समावबो बेखौ बुंनो हायो आरो 27नि फुं होननानै बुंनो हायो।
जायफोरा थैनानै थांबाय बिथांमोना माब्लाबाबो जानांगौ सानफेराखैमोन जे बे सानखालि 26नि जिथु खुलुमनाय सिबिनाय जिथु गिर्जा जिरायनाय बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय खौसे जानानै बेयाव थाफैदोंमोन गिर्जायाव आरो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन आरो बिथांमोना सुनिबारनि मोनाबिलिनि समाव बिथांमोना खुलुमनाय सिबिनाय खालामबाय बिनि उनाव गिर्जा जोबनानै जिरायबाय बयबो गावबागाव जिरायबाय बयबो गावबागाव न'फोराव खाथि खालाफोरनिया थांफिनबाय जायफ्रा आलासिमोन बिथांमोना हयथ' गिर्जा न'आवनो जिरायबाय एबा उन्दुबाय आरो बै समावनो हरनि समाव सिलाय लाग्रा जि उग्रपन्थी ADF दङ बे ADFनि जिथु थांखिफोर खामानि मावनायनि बे जाहैबाय कमादाखौ एबा DRCखौ कंगोखौ मोनसे इस्लामिक स्टेट बानायनायनि थांखि बेयावखायनो बिथांमोना सम सम गोबां समावनो एटेक खालामफैबाय थायो माखासे दान एप्रिल दानावसो बिथांमोना आरोबाव मोनसे जायगायाव बेबायदिनो एटेक खालामनानै 62 सुबुंफोरखौ बिथांमोना बुथारदोंमोन बिथांमोना प्राय युगान्डानिफ्राय फैयो युगान्डा आरो जिथु DRC कंगो दङ बे एसेल'सो डिफारेन्सआव दङ एसे गोजानाव दङ दा बेवहाय बे उग्रपन्थीफोरा बांसिन बिथिं साइडनिफ्राय फैयो आरो बेयाव एटेक खालामफैबाय थायो आरो एटेक खालामफैनायनि गुबै जाहोना जाहैबाय इस्लामिक स्टेट खालामनाय आरो बे उग्रपन्थीफोरनि जिथु मुंफोर जाहैबाय बे जाहैबाय एलाइट डेम'क्रेटिक फर्सेस ADF होननानै बुंनाय जायो बिसोरो फैनानै बेबायदि गाज्रियै उन्दै गथ'फोर हिन्जावफोर हौवाफोरखौ गावथारफैबाय बिथांमोना केबल गावथारनानैल' सन्तुष्ट जादों बे नङा गोबां न'फोरखौ सावनानै थांदों बाहेराव थानाय गारिफोरखौ सावदों माखौबा सावलाबायदों लामायाव जिखौ मोनदों बिसोरखौनो बिसोरो गावथारलांदों दासिम बेबायदिनो 43 सुबुंफोरा थैबाय आरो गोबांनि महरफोरखौनो सिनायनो गोब्राब जादों जेरावहाय बियो आमुखामोन होननानै सिनायनो गोब्राब जादों मानोना गोबाङैनो गाज्रियै मानोना सावनाय जाबाय सावनायनि थाखाय महरफोरखौ सिनायनो उसुबिदा जादों अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनै बुहुमाव बेबायदि जाबाय थादों आरो बे जिथु जानाय जाथाय बे जाहैबाय मोनसे केथलिक गिर्जायाव जानाय मोनसे जाथाय अनजाग्राफोर दा दिनै गोबां जायगाफोराव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय खुलुमनायखाय सिबिनायखाय गोबां गिथावना जाथायफोर जानानै दङ गोबां गिथावना जागासिनो दङ दिनै खुलायै माखासे मानसिफोरा गिर्जा जिरायनो हायि जानानै दङ जेराव गिर्जा जिरायब्लानो खुलुमनाय सिबिनाय खालामब्लानो खौसेथि जाब्लानो गावथारगोन खौसेथि जाब्लानो गुलि खालामगोन बे अबस्थानि जानानै दङ दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय बेफोर गासैबो जादों नंगौ अनजाग्राफोर दिनै जोङो जोबनाय बोथोर फारसे गसंनानै दङ जिसु ख्रिस्ट'आ फैनो समफोरा जाथारबाय खोमा होननानै बुंनो नांगोन मानोना जिसु ख्रिस्ट'आ जिहेतु जोंनो बबे डेटआव फैगोन बेखौ बुंनानै गालाङाखै नाथाय जोंनो इंगितखौ होनानै गालांदों जे जोबनाय बोथोर फारसे बेफोरबायदि समयसाफोरा जागोन गोब्राबनिख्रुइ गोब्राबसिन जाथायफोरा जागोन अनजाग्राफोर रिसेन्टलि मैया थांनाय दिनाव मोनसे रुसाव ओरैबायदि बांग्रिं जादों 8.8 बांग्रिं गोहोनि बोलोनि बांग्रिं मावनाया जादों आरो गोबां खहा जादों आरो लोगोसेयैनो गिदिर सुनामि फैनायनि थाखाय दायो संकेत होनानै दोनदों जिहेतु सागोराव जादों रुसाव जादों 8.8 दा साधारन बांग्रिं नङा बे गोबां गोगोम गोबां बोलोगोरा मावग्लुंनाय बांग्रिंमोन दा बेफोरबायदि जाथायफोरा जादों आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननो जि रादाबखौ दिनै लानानै फैदों जेराव DRCआव डेम'क्रेटिक रिपाब्लिक अफ कंगोआव कमादायाव जेराव मोनसे केथलिक चार्चआव मानसिफोरखौ गावथारदों बेफोरो सहज बाथ्रा नामा बेफोर सहज बाथ्रा नङा बेफोर जाहैबाय बाइबेलाव नंगौ बाइबेलाव दिनै बुंदों जे जोबनाय बोथोर फारसे बेबायदि जागोन दा बेयावखायनो बेफोर जादों नंगौ बेफोर बाथ्राया बेबो सैथो नाथाय अनजाग्राफोर बेबायदि होननानै जोङो जुदि लोरबाङै थायोब्ला जोंनि गोरोन्थि जागोन बेफोरबायदि जाखागोन जोबनाय बोथोर फारसे होननानै जों जुदि लोरबाङै थायोब्ला बे जोंनि गोरोन्थि जागोन दा बेवहाय जोंबो साखाफारा जानांगोन सांग्रां जानो नांगोन इसोरा जोंनो साननो हनो मोजां गियानफोरखौ होदों आरो लोगोसे बिजों बे बिस'ज्लायनो होदों दुखुआव गाबफानो होदों गाबग्राफोरजों गाबफानो होदों रंजाग्राफोरजों रंजाफानो होदों बेजों बि सहाय बिज्लायनो बेजों बि आर'ज खालामज्लायनो जोंखौ थुलुंगा होदों दा बेयावहाय अनजाग्राफोर थांनाय रबिबाराव जानाय जाथाय दिनै जुदिउ बृहस्पतिबार जाबाय अब्लाबो जोङो बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनो बिथांमोननियाव दाबो बे दुखुआ जोबाखै जायफोरनि न'खरनि मेम्बार्सफोरा गोमालांबाय थारैनो गोबां दुखुआव दङ आरो लोगोसे आर'ज खालामदो जाय
ADF जि उग्रपन्थी हानजा जायफोरा मोनसे इस्लामिक स्टेट बानायनायनि थांखि लागासिनो दङ बिथांमोनाबो जेन सानसे जिसु ख्रिस्टखौ मोनो नोंथांनि पार्सनेल प्रेयार समाव नोंथांमोना बेखौ लाफादो लोगोसेयैनो जोबनायाव खावलायनो हास्थायदों जे चेनेलाव सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो लाइक खालामनायजों लोगोसे दायो मोनसे गोदान अपसन फैदों अनजाग्राफोर जेब्ला नोंथाङा लाइक खालामो लाइक खालामनायनि उनावनो लोगो लोगोनो मोनसे हाइप होननाय मोनसे अपसन नुजायो बे हाइपखौबो नोंथांमोना थुगोन बेखौबो मोनसे अके खालामनानै होगोन जा खालामनांगौ बेखौ खालामजोबनानै होगोन आरो लोगोसे हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो आरो जोबनायाव नोंथाङा मा सानखो बे भिडिअखौ नुनानै बेसेबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हाखो आरो नोंथाङा थारैनो आर'ज खालामगोन ना खालामा नोंथाङा बयनोबो थुलुंगा होनो हानाय बायदि बेबायदि माखासे कमेन्टफोरखौ होनो हागोन दे अब्ला अनजाग्राफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ